गिबियावनो खौरां नायगिरि रायजो राजा आरो आदा आब'मोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। जोङो सयदुवार जौमा फरायसालिनि दुलाराय बर' फरायसा आफादा बैथि दाननि 19 आरो 20 जानुवारियाव सिलभार जुबिलि आरो लोगोसे बारग' फरायसाफोरनि लोगो हमज्लायनाय मोनसे जथुमा जोङो खुंफुंनो आखायाव लादों। बे जोंनि आफादा 1998 मायथाइयाव मोनसे बर' फरायसा आफाद होननानै मोनसे दानानै दोनजानाय दंमोन। दिनै बेयो फैयै फैयै 25 बोसोर कमप्लिट जाफैबाय। दा बेखौनो जोङो लानानै मोनसे समायना रमायना गाजा गोमजायै रुफाथि मेथाइ लोगोसे बारग' फरायसाफोरनि लोगो हमज्लायनायखौ जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दायो जोंनि खामानिया फैयै फैयै 60 खोन्दो कमप्लिट जाफैबाय। दा मावनांगौआ जोंना एसे हार्डवर्क मावनानै माने जोङो थाब खामानिखौ फोजोबनो नाजानांसिगोन, मानो होनब्ला जोंनि आखायाव बारा दिन गैलिया। बेनि थाखायनो जोङो जोंनि बारग' फरायसाफोरखौ बे खौरां बिलाइनि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानोदि जोंहा मोनसे गुगोल फर्म बानायना दोनदों। बे गुगोल फर्माव जइन जानो थाखाय जोङो लिंकखौ नैबे खौरां लाइनि हेडलाइनाव होनाय जागोन, जाहाथे जोंनि बारग' फरायसा आदा आब' एबा सारमोनहा जोंनि बे गुगोल फर्म लिंकआव जइन जानानै रेजिस्टार खालामो आरो जइन जायो। मानो होनब्ला जोङो जोंनि बारग' फरायसा लोगोफोरखौ माने जों दिनैसिम टाच खालामनो हायाखै आरोना। बेनि थाखायनो जों बे खौरां लाइनि गेजेरजों जों बिथांमोननो फोरमायहरनो सानोदि जोंनि जेसेबां बारग' फरायसा आदा आब' एबा सार मेडाममोन दङ, बे गुगोल फर्म लिंकआव थुनानै जइन जायो आरो रेजिस्टार खालामो। लोगोसे ओरैनो जोङो सेमिनार लानाय जागोन आरोना, स्टुडेन्ट सेमिनार आरो बारग' फरायसाफोरनि एक्सट्रा सेमिनार। सेथि दिनाव मोननैमोन नामा सेमिनारा? सेथि दिनाव जोङो मोननै सेमिनार लागोन आरो नैथि दिनाव मोनसे सेमिनार लोगोसे बारग' फरायसाफोरनि मोनसे गेवलां मोनसे सावराय मेल आरोना, अपेन डिसकासन बेखौ लानाय जागोन एलुमिनि बिथांमोनजों। लोगोसे मा हाबाफारि लादों? जोङो फार्स्ट डे खालि फ्लेग हस्टिं लादों, ओमफ्राय सेथि दिनाव मोननै सेमिनार लानो आरो नैथि दिनाव मोनसे सेमिनार लोगोसे नैथि दिनाव सेथि सेमिनारजों लोगोसे एलुमिनिफोरनि मोनसे अपेन डिसकासन आरोना। बेजों लोगोसे नोंनि फरायसुलिखौ मा मेसेज हरनो सानगोन? नोंनि फरायसुलिखौ मा मेसेज हरनो सानगोन दायो? जोङो जोंनि फरायसाफोरनो बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जे जोङो खौरांखौ गाजा गोमजायै खुंनो लाबाय जेब्ला जोंनि बे हालामाव थानाय जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर दङ, बिथांमोना जों लोब लोब फैनानै जोंखौ सापर्ट होफैयो आरो बयबो बाहागो लाफैयो, जों बेखौनो आसा खालामो। दासिम खामानिया बेसेबां? जोंनि जानो गोनां प्रग्रामा जेनेबा अक्ट'आ नैबे बोहैथि दाननि 19 जानुवारि आरो 20 जानुवारि। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। गुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय,
हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।